Hello everyone, good morning and welcome back to my YouTube channel. So नोंथांमोना मारै दं? आसा खालामो बयबो मोजाङैनो दं लोगोफोर. So फुंजानि मोनसे गोदान ब्लग लाना फैलायबाय. So बर्तमान माने अखा हागासिनो दं आरोना जोंनिथिं एकदम थाइब्रैगासिनो दङ. नायनो हागोन लोगोफोर. एकदम बोथोरा बोरैबा जाना दं. ओमफ्राय दैयानो अखा हागासिनो दङ, जमा जागासिनो दङ. थ' लोगोफोर आंबो बारा बुजायाखै आरो सिखारनाया दा सिखारदों. थान्दा दिनबाथाय माने सिखारनो बायो बिदि अखा हानाय बोथोरबाथाय एकदम खम्बल जोमनानै उन्दुबाय थानो लुबैयो आरोना लोगोफोर. स' भिडिअखौ नायलांबाय थादो आरोना. स' लोगोफोर नै आंना गया बरिया जाबाय आरोना दा. नायनो हागोन लोगोफोर. ओइ गय गायनाय सम आरो सिमाया. ओमफ्राय दाखालि बार बारनायजों नै मोनसे थिंखौ उरायहोबाय. ओमफ्राय बेखौबो बिदिनो लाबोबाय थानायखाय सुंथाना दोनदां. ओरैनो होथेबाय आरो मानो होनबा लोगोफोर नैबेनो जाबाय मेन रडा ना. मेन रडा बेनो आरोना, बेनिखायनो लामाथिं नुहुरैनो एसे होथेना दोनबाय आरो नङाबाथाय दा जादायो नालाय बेनिखायनो आरो. नायनो हागोन लोगोफोर गयखौ बरिया जाबोबाय आरोना. ओमफ्राय हाग्राखौ दाखालि मुलि सारना होदोंमोन आं नै, ओमफ्राय सारबावनांगौसो आरो. ओरैनो दिन थान्दा जानायखाय सारथ'वाखै, मानो होनबा नों दिन थान्दायाव मुलिया सारबाबो खामानि होनाय नङाना. मुलि सारनांगौ गोथां गोथां खिलिगासिनो दं दा, दैज्लां बोथोर फैहांबाय नालाय ओंखायनो. स' लोगोफोर माथो बुंबावनो, आजिखालि भिडिअनि भिउसआनो फैला. बुहुद दुखु नांसै आरोना होबानो नायलानो जोंनि भिडिअखौनो. माथो खालामनो लोगोफोर ना, नायोखौलाय आंनि भिडिअखौ नायबो होननो हाया. गावसोर गोसो जाना नायमा नायथोंसै बेबायदि आरो. जोंफोरबायदिखौलाय अहाय सापर्ट खालामनोब्रा. मालाय गिदिर गिदिर इउटुबारफोरखौसो माने बिथांमोनखौथ' माने अलरेडि सापर्ट खालामखाबायानो, ओमफ्राय आरो खालामबाय थायो आरो बिथांमोननि भिडिअखौ नायनानै भिउस फैबाय थायो. 100K सोरबा एकदम 700K बेफोरबायदि 1 मिलियन बिदि भिउ थांना होयो. नाथाय जोंनिखौ नुबाबो माने स्क्रल डाउन खालामलाङोसो, स्किपसो खालामलाङो आरोना लोगोफोर. बिदि सानदों जोंबो सानसे समाव बेबायदिनो साक्सेस जागोन नामा नोंथांमोननि अननायाव. नाथाय जिबायदि नुहुरबाय आङो जानाय नङा. मानो होनबा दिनै भिउसआनो फैयाबा, भिउस फैबासो सबबो जाजोबगोन ना लोगोफोर बिदि आरो. आं बुहुद इउटुबारफोर नुबाय आरोना, नोगोद भिउस फैखायो. ओमफ्राय मानि थाखाय जोंना भिउस फैया बेखौ बुंनो हाया आरोना. ना बले जोंनि बेकग्राउन्डआव बिदि साक्सेस जानाय इउटुबारफोर गैया, बेनि थाखायसो जाया नामा बिदि आरो. माने साक्सेस जानाय बिदि इउटुबारफोरजों बेरायबाय थाबासो बा लोगो जाबाय थाबासो हयथ' बारायगोन नामा, बिदि नङा आरोना लोगोफोर. माथो खालामनो, दुखुथिया जिबन होननांसिगोन. बिदिनो नायबाबो नायाबाबो होबाय थानोसै, जोंनि खामानिखौ जों मावलांबाय थानोसै नामा. बिदिनो थाथोंसै आरो मेम'रि हिसाबै बिदि आरो. स' लोगोफोर भिडिअखौ अननानै नायना हो आरोना. एटलिस्ट 2-3 मिनिटबाबो नायनानै हो, ओमफ्राय भिडिअखौ लाइक खालाम, कमेन्ट खालामना हो आरोना लोगोफोर. स' लोगोफोर दिनै भिडिअआ बेनोमोन आरोना, जास्ट ओरैनो मर्निं भाइब मोनसे होबाय. स' नोंथांमोना नायना मोजां मोनोब्ला अननानै भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालामदो आरो कमेन्ट खालामनो दाबाव आरोना लोगोफोर. स' नेक्स्ट भिडिअ थाबाय लोगो, बाय बाय.